खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा मैयानि थांनाय 14 अक्ट'आव मागो दमासिनि रंजाथाइ गोथार बुब्लियाव बेलागुर सावनानै गोजोन रंजानाय फोरमायदों। लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो गावनि अनसुलि बिसिजों मागो दमासिखौ गाव फरायनाय सौरागुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो दुलाराय आसामावबो लोगोसे चिरां जिल्लानि रुनिखाथायावबो मागो दमासि फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै फिथा सिथाव एन्थाब सावनानै गोजोन खौसेथिजों राननानै जालायनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो जायगानि समाज सिबियारि बिरदाव मोसाहारि बिथाङा बुङो दि मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै इयुन समाव फोरबोनि आसार खान्थिखौ फोथांनानै लाखिनोब्ला बेबायदि हाबाफारिखौ मावफुंनाया थारैनो जोबोद गोनांथार होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिलाङो। नैथियाव तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा स्कुलनि सोरगिदिं थासारिखौ नायगिदिंहैदों। लोगोसे गासै स्कुलनि थासारिखौनो जौगाखांहोनो थाखाय नायगिदिंहैदों। बे खौरांखौ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों रायजोफोरनो फोरमायदों। थामथियाव क'क्राझार जिल्लानि सरलपारायाव हादान सिफायग्राफोरनि हेंथायै हाग्रा बिफाननि गेजेराव जानाय जाथायाव बिपिएफनि आखाइ दं होनना हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोख्रों फिनजाथाय होयो। बिथाङा बुंबावो दि बिपिएफनि मानसिफोरा जोंनि माखासे एक्स एनडिएफिफोरखौ लानानै थुज्लायनो नागिरदों। फैगौ बिसायख'थिखौ लानानै मोनसे खेला गेलेनो नागिरदों। बियो बिपिएफ दोलोनि राजखान्थियारि खैसार होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिलाङो। ब्रैथियाव गुसु बोथोरनि थाखाय हादरनि माखासे रायजोआव अरेन्ज एलार्ट फोसावदों। बोथोरा बांसिनै गुसु जानायखौ नोजोर खालामनानै भारतीय केन्द्रआ बे बिथोनखौ फोसावदों। दिल्लीजों लोगोसे पान्जाब, हारियाना, चन्डीगढ़ आरो राजस्थानाव गुसुआ बांनो हायो होननानै फोरमायदों बोथोर केन्द्रआ। थांनाय 13 अक्ट' बुधबार खालि दिल्लीनि खमसिन टेम्पारेचारआ 4.8 डिग्रीमोन। बिनि अनगायैबो मध्य प्रदेश आरो उत्तर प्रदेशआवबो गुसुआ बांनो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों। बाथियाव कर'ना बेरामिया फाहामसालिनि 5थि फ्ल'रनिफ्राय हरनि समाव बाज्रुमना गावखौनो फोथैना लायो। उत्तर प्रदेशनि मुजफ्फर नगरनि बेगराजपुर मेडिकेलाव बे दुखुनांथाव जाथाया जानानै थाङो। जाथायखौ मिन्थिनानै नखरनि सोद्रोमाफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै फाहामसालिनि सामलायगिरिफोरनि सायाव अजद होनानै दावराव दावसि खालामो। खौरां मोननाय बायदिब्ला हराव बेरामिया गोमानायनि उनाव नायगिदिंनाय जादोंमोनब्लाबो खुवानि थाखाय नागिरनानै मोनाखैमोन। फुङाव बिथांनि गोथै सह'खौ फाहामसालिनि गाहायाव गोग्लैना थानाय हालोदाव बोखांनो हायो। खौरांनिफ्राय मिन्थिनाय बायदिब्ला पुलिस बिफाना जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। दथियाव आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा आसामनि थागिबि सुबुंफोरनो मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायथि बावहरदों। आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ मागो दमासिनि गोथार सानाव बुङो दि मागो दमासि फोरबोआ गासै आसामनि थागिबि सुबुंफोरनि आबादजों एंगारनो हायै सोमोन्दो दं। लोगोसे आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि 30 बोसोर गोलाव सम राजखान्थि फोथाराव खामानि मावबोनानै गासै थासारिखौनो मोनदांजोब्बाय। बिनिखायनो आं राजखान्थि फोथारनिफ्राय आजिरा लानो सानो। नाथाय दोलोनि हेफाजाब आरो मदद खालामनायाव दिनैसिमबो राजखान्थि फोथारनिफ्राय एंगारनो हायाखै होनना फोरमायदों। स्निथियाव अदालगुरि जिल्ला दुलाराय मगर आफादनि बानजायनायाव बाक्सा, चिरां आरो क'क्राझार जिल्लानि हेफाजाबाव दुलाराय आसाम मगर आफादनि खुंगा 23थि मकर संक्रान्ति फोरबो फालिथायखौ अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता ताराजुलियाव 13 आरो 14 जानुवारियाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनाया जोबना थाङो। मख'जाथावदि बे फालिथायाव आसाम हादाबसानि बादैबो सिक्किम, दार्जिलिं आरो सोनाब बेंगलनिफ्रायबो मगर जाथिनि दैदेनगिरि आरो थान्दैफोरा बाहागो लायो होनना मिथिनो मोन्दों। दाइनथियाव मैया थांनाय 14 अक्ट'आव बनरगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय सिखारगाव दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादजों 32थि बोसोरसालिया फालिनाय जायो आरो मुंख्लंफोरनि थाखाय बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंलाङो। बे थान्दै मेलखौ बेखेवदों मानगोनां मुस्रि नन्द नार्जारि बिथाङा। गुथियाव
बङाइगावनि बयथामारियाव मागोनि हराव अखिल गगैनि उदां खालामनायनि दाबि खालामग्राफोरखौ बोनानै लाङो पुलिसआ। खौराङाव मिन्थिनाय बायदिब्ला मागोनि सानखालि अखिल गगैनि उदांनि दाबियाव बयथामारि थालगुरियाव 48 घन्टा उखैहाब हाबाफारि लादोंमोन असम प्रेमि लाइमोन फरायसा आफादा। उखैहाब सोमावसारनाय सोलिबाय थानाय समाव मोनाबिलियाव जिल्लानि बयथामारि पुलिस थानानि सिङाव साफ्रोमखौबो हमनायजों लोगोसे मिरु नेहाथारि रहिबुल शेखौ पुलिसआ सोमावसारनाय थिलिनिफ्राय बोनानै लांदों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। जिथियाव गोजोनथाव खौरां, देग्लाय गोदान बोसोर 2021 मायथाइयाव सिफुं रादाबनिफ्राय मडार्न डान्स कम्पिटिशनखौ खुंनो लादों होनना मिन्थिनो मोनदों। नोंथांमोना जुदि रंजानाय मोसानाय दामनाय देनायाव गोसो गुदुंब्ला दान्दिसे रंजानायजों गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। बादायारिफोरनो माखासे नेमखान्थिफोर होना दोनदों। बादायारिफोरनि बैसोआ 12 नि खम बैसो जानो मोननाय नङा। मेथाइया बर'नि अनगा गुबुन जानो मोननाय नङा। भिडिअ'आ 3 मिनिटनि खम जानो नाङा। बादायगिरिफोरनि गाननाय ड्रेसजों बर'नि आर'नाइ फालि लाफानांगोन। भिडिअ'खौ मोनसे दिदोम सारि जायगायाव लानांगोन। देरहासार जानायनि थाखाय थि बान्था 2000 रां होनाय जागोन। 10 क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खालि पुखुरिनिफ्राय पुलिस आरो फाइकि हानजाया सिग्रोमनानै सासे केएल' सोद्रोमा हमदों। हमनो मोननाय केएल' सोद्रोमानिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे मोन 6 गोथां गुलि मोनफादों होननानै पुलिस सुलुङा फोरमायदों। मोनसे इसिङारि सुलुङाव बे उदखारि हानजानि सोद्रोमाखौ दमासि समाव न'आव फैगोन होनना पुलिस बिफाना मोनथिनानै दंमोन। बे असिलायैनो केएल' सोद्रोमाखौ हमनो थाखाय खालिपुखुरि गामिनि मोनसे लामायाव पुलिस आरो फाइकि हानजाया जुथायै सिरि सिरियै नेनानै दंमोन। हमनो मोननाय उदखारि हानजानि सोद्रोमानि मुंखौ प्रदीप राय 30 बोसोर बैसोनि होननानै मिन्थिनो मोननाय जादों आरो गोबां सोंथिनि थाखाय पुलिसआ दासान्दि गावनि आवथायावनो लाखिनानै दोनदों होनना खौराङाव मिन्थिनो मोननाय जादों। 12 मैया थांनाय 14 अक्ट'आव मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव जेमशेदपुर एफसिआ गवा एफसिजों जेननो गोनां जायो। जेमशेदपुर एफसिआ गरसेबो सोनो हायाखै, नाथाय गवा एफसिआ गरथाम सोनानै जेमशेदपुर एफसिखौ फेजेननो हायो। आरो दिनै जानो गोनां ISL जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव इस्ट बेंगलनि हेंथायै केरेला ब्लास्टारजों गेलेनायखौ नुनो मोननाय जागोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। लोगोसे नोंथांमोननो बयनिसिमबो मागो दमासिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना देग्लायनि मागो दमासिखौ गोजोन खुसियै रंजानानै बारहोहरनो हागोन। लोगोसे नोंथांमोननि गोसोनि मोजां साननाय, मोजां हास्थायनायफोरा मोगथाङाव मोनफानि उनाव मोनफा जाफुंसार जालांजोबनो हाथों। बेखौनो इसोरनि खाथियाव आरज गाबनानै दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।